खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 6 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिनो हागौ। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। जेंना गोनां सान। वृष राशि खैफोदा उन उन गिदिंफागोन। जेरावखि थाङा मानो सांग्राङै सोलिनो गोनां। गाज्रि सान। मिथुन राशि देहा सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। बेमार आजारनिफ्राय बारग'नो हागोन। गाहाम सान। कर्कट राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ हमजानो गिगोन। गोसोआव गिनाय मोनगोन। साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि लुबैनाय हास्थायनायखौ मोनफुंगोन। गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। मोजां सान। कन्या राशि सोरजोंबाफोर लाजि फोनांजानो हागौ। साना गाज्रियै बारलांगोन। हेंथा गोनां सान। तुला राशि नखराव साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन। गोसोआव रंजानाय मोनगोन। मोजां सान। वृश्चिक राशि नखराव जुलिनि रादाय खालारा थि जागोन। बयनिबो अननाय मोनगोन। धनु राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ। गोसोआव दुखु मोनगोन। सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनांगोन। माबाफोर खैफोद जानो हागौ। गाज्रि सान। कुम्भ राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। गोसोआ रंजानायजों उसिफावगोन। रंजा खुसिनि सान। मीन राशि इसोरखौ सिबियोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। गोसोआव गोथार सानस्रिया जायगा मोनगोन। साना गाहामै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।